BTR गोरोबथानि उनाव एनकाउन्टार BTR गोरोबथानि उनाव बेफोरबायदि जाथाया मानो जादों बुंनायनि फिननायखौ बेबाराव एबसुनि गाहाय नेहाथारिया गोख्रों खेंफोरथि होदों। BTR गोरोबथा जानायनि उनाव बेफोरबायदि जाथाया जानायाव जे BTR गोरोबथाया दाय जागोन बे माब्लाबाबो जानो हाया। गाज्रि मानसिया गाज्रि खामानि मावगोन माब्लाबा आरो गाज्रि मानसिखौ दबथायनो थाखायनो दिनै हादराव संबिजिर दं, कोर्ट दं। बेनि थाखायनो ल' एन्ड अर्डार पुलिस डिपार्टमेन्ट, बेनि थाखायनो पुलिस, बेनि थाखायनो दिनै आर्मी भारत हादरा दिनै उदांस्रि जाखांनायनि उनावबो मोजाङै सामलायलांनो थाखायनो सिकिउरिटि फर्सेसनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस, बिनि थाखायनो ल' एन्ड अर्डार पुलिस डिपार्टमेन्ट, बिनि थाखायनो पुलिस, बिनि थाखायनो दिनै आर्मी उदांस्रि जाखांनायनि उनाव भारत हादराव गाबोन माबा मोनसे जायोब्ला भारत उदांस्रि जानाया माबा गोरोन्थि जागोन नामा? बे माब्लाबाबो जानो हाया। बे बाथ्राखौ गोथौ साननो हायै, मेलेम गैयै, सानगोथे सुबुंफोरनिसो साननाय जागोन। जाय बर' हारि आरो जाथायनि सायाव मोजां खौरां मिथियै सुबुंफोरासो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। बेफोर जेबो ओंथि गैया होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। दानिया मा बुंदों बिथाङा फै जों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। गोरोबथा जाखांनायनि उनाव बा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव माने बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखाय BTR गोरोबथाया जे बेवहाय माने दाय दङ, दाय जानो हाथावो, बियो माब्लाबाबो जानो हाया। बियो माब्लाबाबो जानो हाया। गाज्रि मानसिया गाज्रि खामानि मावगोन माब्लाबा, आरो गाज्रि मानसिखौ दबथायनो थाखायनो दिनै मा होनदों भारताव मा होनदों इन्डियान कनस्टिटिउसन दङ, बा दिनै पेनेल कर्ड दङ, दिनै माने माखासे प्रिभेन्सन एक्टफोर दङ। बिनि थाखायनो ल' एन्ड अर्डार, बिनि थाखायनो दिनै पुलिस डिपार्टमेन्ट, बिनि थाखायनो आर्मी पुलिस सेना बाहिनी। भारतआ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव भारतखौ नोङो माने मोजाङै सासन खालामलांनांगौनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस बा ल' एन्ड अर्डार बा पुलिस मिलिटारि बायदि मैया दङ। दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव, उदां जाखांनायनि उनाव भारताव गाबोन जुदि माबा मोनसे जायोब्ला बियो भारत उदांस्रिनि बियो गोरोन्थि जागोन नामा? बियो भारत माने उदांस्रि मोननायनि बियो गोरोन्थि जागोन नामा? बियो माब्लाबाबो जानो हाया। बियो गोथौ माने साननो हायै बा सानगोथे मानसिफोरनि बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेसन थानाय। दिनै इउटुबाव सोर गेलेयो? इउटुबाव हाफ इनफरमेसन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो। प्रेक्टिकेल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटुबाव माब्लाबाबो बुङा, फेसबुकाव माब्लाबाबो बुङा, बिथांमोना माने माब्लाबाबो बुङा। जायफोर माने आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया, जायफोर एकाउन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया, जायफोर माने बर' हारिनि माने मा होनदों रेभुलेसननि सोमोन्दै जेबो मिथिया, मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया, माहारियारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया, बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया, बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेसलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया। आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने एसे गोजानाव थानायानो मोजां, आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां। गोजोन्थों। BTRआव माखासे जेंना जेंगोनाफोरा ओंखारदों, जेरैहाय माने मानसिगाव थानाय, बेबायदिनो डिपार्टमेन्टनिफ्रायबो दिनै नुनो मोनबाय क'क्राझाराव मानसिगाव थादों, आरो बेबायदिनो माखासे जिनाहारि खालामजादों। बेबायदि प्रसासना फेलें जादों नामा BTC प्रसासना? थारैनो बेफोरखौ माने समय मथे जुदि एक्सन लानो हायाब्ला, समय मथे बेनि थाखाय प्रिभेन्सनखौ होनो हायाब्ला, थारैनो जुदि कालप्रिटखौ जुदि समय मथे जुदि एरेस्ट खालामनो हायाब्ला, पानिशमेन्ट होनो हायाब्ला, थारैनो दुलाराय फरायसा आफादा जों इयुनाव बुंगोन जे फेलार जादों होननानै जोङो बुंगोन प्रसासना। नाथाय जोङो दासिमबो बुंदों जे दायनिगिरिखौ हमनांगौ। दा बेवहाय रेप एन्ड मार्डार केस जादों, बा हिउमेन ट्राफिकिं जादों, बा नोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय माने फेक एनकाउन्टार जादों बा एनकाउन्टार जादों। फेक एनकाउन्टारबो जानो मोना, एनकाउन्टारबो जानो मोना। दायनिगिरि मानसिखौ हमनांगौ, हमनानै बिथांमोनखौ जेलाव दोननांगौ, बा बिजिरसालिनि गेजेरजों बिथांमोनखौ बिजिरनांगौ आरो माबायदि आयेन मथे साजा होनांगौ। बियो दिनै जोंनि आयेना बुंदों, भारतनि आयेना बुंदों। दा बे बाथ्राखौ जोङो डेम'क्रेटिक मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै, इन्डियान कनस्टिटिउसनखौ मान होयो हिसाबै, इन्डियान डेम'क्रेसिखौ जों मान होयो हिसाबै जोङो बेखिनिखौ जोङो हास्थायो। जों माब्लाबा हिउमेन राइट्स भायलेसन जों माब्लाबाबो लुबैया। जोङो हिन्जावसा बा आइजोफोरनि सायाव एट्रसिटिसखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा, बा सोरबा गोग्लैसोनाय न'खर बा गोग्लैसोनाय हारिनि सायाव एट्रसिटिस बा डिसक्रिमिनेसनखौ जों बेखौ माब्लाबाबो माने जों गनायनाय नङा। थारैनो बे बाथ्राफोरखौ जोङो जेरैनो जोङो सासे मानसिया थांनानै थानो मोननांगौ, बेबायदि थांनानै थानो लुबैनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायो। गोजोन्थों। गोरोबथा जाखांनायनि उनाव बा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव माने बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखाय BTR गोरोबथाया जे बेवहाय माने दाय दङ, दाय जानो हाथावो, बियो माब्लाबाबो जानो हाया। बियो माब्लाबाबो जानो हाया। गाज्रि मानसिया गाज्रि खामानि मावगोन माब्लाबा,
आरो गाज्रि मानसिखौ दबथायनो थाखायनो दिनै मा होनदों भारताव मा होनदों इन्डियान कनस्टिटिउसन दङ बा दिनै पेनेल कड दङ दिनै माखासे प्रिभेन्सन एक्टफोर दङ बेनि थाखायनो ल' एन्ड अर्डार बेनि थाखायनो दिनै पुलिस डिपार्टमेन्ट बेनि थाखायनो आर्मि पुलिस सेना बाहिनी भारतआ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव भारतखौ नोङो मोजाङै सासन खालामलांनांगौनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस बा ल' एन्ड अर्डार बा पुलिस मिलिटारि बायदि मैया दङ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव उदां जाखांनायनि उनाव भारताव गाबोन जुदि माबा मोनसे जायोब्ला बियो भारत उदांस्रिनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो भारत उदांस्रि मोननायनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो माब्लाबाबो जानो हाया बियो गोथौ साननो हायै बा सानगोथे मानसिफोरनि बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेसन थानाय दिनै इउटुबाव सोर गेलेयो इउटुबाव हाफ इनफरमेसन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो प्रेक्टिकेल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटुबाव माब्लाबाबो बुङा फेसबुकाव माब्लाबाबो बुङा बिथांमोना माब्लाबाबो बुङा जायफोर आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर एकाउन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर बर' हारिनि मा होनदों रेभुलेसननि सोमोन्दै जेबो मिथिया मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया माहारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेसलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया आरो बिथांमोननिफ्राय जोङो एसे गोजानाव थानायानो मोजां आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां गोजोन्थों बिटिआरआव माखासे जेंना जेंगोनाफोरा ओंखारदों जेरैहाय मानसि गावथारनाय बेबायदिनो डिपार्टमेन्टनिफ्रायबो दिनै नुनो मोनबाय क'क्राझाराव मानसि गावथारदों आरो बेबायदिनो माखासे जिनाहारि खालामजादों बेबायदि प्रसासना फेलें जादों नामा ब्रिटिश प्रसासन थारैनो बेफोरखौ समय मथे जुदि एक्सन लानो हायाब्ला समय मथे बेनि थाखाय प्रिभेन्सनखौ होनो हायाब्ला थारैनो जुदि कालप्रिटखौ जुदि समय मथे जुदि एरेस्ट खालामनो हायाब्ला पानिशमेन्ट होनो हायाब्ला थारैनो दुलाराय फरायसा आफादा जों इयुनाव बुंगोन जे फेलार जादों होननानै जोङो बुंगोन प्रसासना नाथाय जोङो दासिमबो बुंदों जे दायनिगिरिखौ हमनांगौ दा बेवहाय रेप एन्ड मार्डार केस जादों बा हिउमेन ट्राफिकिं जादों बा नोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय फेक एनकाउन्टार जादों बा एनकाउन्टार जादों फेक एनकाउन्टारबो जानो मोना एनकाउन्टारबो जानो मोना दायनिगिरि मानसिखौ हमनांगौ हमनानै बिथांमोनखौ जेलाव दोननांगौ बा बिजिरसालिनि गेजेरजों बिथांमोनखौ बिजिरनांगौ आरो माबायदि आयेन मथे साजा होनांगौ बियो दिनै जोंनि आयेना बुंदों भारतनि आयेना बुंदों दा बे बाथ्राखौ जोङो डेम'क्रेटिक मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै इन्डियान कनस्टिटिउसनखौ मान होयो हिसाबै इन्डियान डेम'क्रेसिखौ जों मान होयो हिसाबै जोङो बेखिनिखौ जोङो हास्थायो जों माब्लाबा हिउमेन राइट्स भायलेसन जों माब्लाबाबो लुबैया जोङो हिन्जावसा बा आइजोफोरनि सायाव एट्रसिटिसखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बा सोरबा गोग्लैसोनाय न'खर बा गोग्लैसोनाय हारिनि सायाव एट्रसिटिस बा डिसक्रिमिनेसनखौ जोङो बेखौ माब्लाबाबो जों गनायनाय नङा थारैनो बे बाथ्राफोरखौ जोङो जेरैनो जोङो सासे मानसिया थांनानै थानो मोननांगौ बेबायदि थांनानै थानो लुबैनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायो गोजोन्थों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड